होबाय चिराङाव गिर्जा सिफायना होबाय बाथौ मन्दिर ब्रह्म मन्दिर सिफायना होबाय बे जायाखै होनबा खामानि गैया जोंनि एमएलए रुबिराम नार्जारिखौ नायबानो जायो माबादि दालां बानायदों माबादि लामा बानायदों माबादि अंगनबादि सेन्टार बानायदों माबादि मडेल हस्पिटाल बानायदों रुबिराम नार्जारिया मन्त्रिबो नंबावा दा जिरन मोना बिदिखौ रोङा बोरै थानो लरेन्सआ बिदिखौ रोङा बोरै डेभेलप जानांगौ बुरखाव गोराया बिदिखौ बुंनोनो रोङा बोरै डेभेलप जानांगौ दा बे होनबा लासै हाग्रामाया जेरेखम क'क्राझारनिफ्राय दिसपुर सालायदोंमोन आगोलाव सालायाखै होनबा जोंनि बिपिएफनि 10 जन एमएलए नङाबानो तुरुन गगैया चिफ मिनिस्टारानो जाला 10 बोसोर कंग्रेसखौ फोथांना गारबोदों गारबोआखै होनबा बिजेपिनि थैनाय थांनाया आसामाव बिटिसिआसो निर्णय खालामसिगोन होनबा मोनबायसै सोरबा रावबो मोनाखै बिजेपिनिबो मोनाखै कंग्रेसनिबो मोनाखै एलायन्स गभर्नमेन्टआव थानाय रावबो मोनाखै इउपिपिएलनि कत' रायजोफ्राबो रावबो मोनाखै मोनदोंसै इउपिपिएल खालामग्राफ्रा गैया मोनाखै थगायखांनाय दा ओंखायनो जोंना हाग्रामा सारा होनदों जों हिनजावफोरनि नामै एक्सट्रा बाजेट खालामगोन 40 कोटी बोसोराव खालामगोन 5 बोसोराव 200 कोटी थाखा बे 200 कोटी थाखाजों जाहाथे खुनु सेल्फ हेल्प ग्रुप बान्थाया जाहाथे 1 लाख 1.5 लाख मोनहैनो हायो बे बेबस्था खालामनाय जागोन आरो जुदि बे 40 कोटी बोसोराव थोआब्ला जों गाबोन 50 कोटी खालामगोन 50 कोटी खालामगोन जाहाथे मोनसे फैसा मोनबा 10,000 20,000 खौथ' मोनबाय थाखायो जाहाथे एसे मोनदों बादि मोननाय 1,70,000 गोजौआव मोननाय बेबादि मोनसे खालामनाय बेबस्था खालामदों आरो दा बेनि थाखाय जोंनि आइजोफोरनि बिमाफ्रा गोसोआव लाबानो जाबाय प्रमद बर' बादि जों थगाया जोंना जाबाय गेरेन्टि प्रमद बर'ना जाबाय भिजन डकुमेन्टनो भिजना जाबाय गोजाननि बुस्थुखौ होनहरो 20 बोसोरनि उनाव जों माबा मोनसे मावहैगोन भिजन डकुमेन्ट बानाया होमबा बे जाबाय गोजान नुहुरनाय बे बै गोजौनि हाजोखौ मोजां नुहुरो होननाय बादि दा माला सहैगोन फात्ता मोना दा बिदिनो 75,000 होगोन होनैसो थगायलांबाय दा बे जाबाय आरो दा बे आइजोफोरनि आरो मोनसेया जाबाय जोंनि गरिब दुखियाफोरनि जोंनि राभा मानसिफ्राबो गोनां मानसि गैयाना माहाजोन मानसि दंसै राभाफ्राव बारा गैया एखे बर'फोर जेरै लथं फथं एखे फथं नङा होमबा नंगौना नङा बर' राभा एखे जों रायजो जालायो माहाजोन लुथ' गामियाव साफा सानै थागोन मास्टार मावनाय थागोन मिलिटारि साख्रिफोर थागोन बेनोसै नङा होमबा बाखिफ्राथ' गुजरात हारियाना केरेलायाव खामानि मावलाहैनायसो जायोना जाया दा ओंखायनो बे गरिब दुखिया मानसिफोरनो सोरबा ना फाननानै जानाय दाउ बयलार दाननानै जानाय अमा दाननानै जानाय सोरबाया मैगं फाननानै जानाय बे गरिब मानसिफोरनो जोङो 10,000निफ्राय कन्सिल बेनिफिसारि स्किम बेखौ जायखौ इंलिसाव बुङो असमियाव हिताधिकारी बर'आव मुलाम्फायारि जेखौ होनो नङा होमबा बेबादिजों जोङो माने आर्थिक भाबै थाखा फैसाखौ माने जों डेभेलप खालामनाय आर्थिक भाबै उन्नयन खालामनाय बे बेबस्थाखौ लानाय जादों बे जाबाय 4 नाम्बार गेरेन्टि आरो 5 नाम्बार गेरेन्टिया जाहैबाय 10 कोटी थाखा जे जोंनि 60 बोसोर बारनाय जायफ्रा जोंनि गार्जेनफोर दं बिफाफोर दं बिबौफोर दं बिसोरनि बेमार चिकित्सानि थाखाय बिथांमोननि देहाखौ मोजां लाखिनो थाखाय गोजां बोथोराव कम्बल जि सुइटार जुथा जाहाथे बायनानै लानो हायो मेगननि अपारेसन जाहाथे खालामनानै लायो खाना जानायब्ला नङा होमबा मेगनाथ' बोरायबा बारा नुखाया जाहाथे मोजां अपारेसन नेपाल रायजोआव थांनानै अपारेसन खालाम ससमा हमनानै मेगनखौ मोजां नुयो नङा होमबा मालाबा सोरनाबा आथिं सानाय मिजौनाय मालाबा सिनस्रि सानाय जायो बेफोरखौ चिकित्सा खालामनो थाखाय 10 कोटी थाखा बाजेट खालामनाय जादों जायखौ 60 बोसोर बारबाय बिथांमोननि चिकित्साखौ नायनो थाखाय मोजां जागोन नङा होमबा बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै होनाय जादों दा बे मोनबा गेरेन्टिया जथेस्थ' नङा होमबा बेनो मानसिफोरनो जरिथ'जोब नङा होमबा बेनो जरिथ'जोब एक नाम्बाराथ' हा नङाबा मानसिया थांनो थानो हाया न'खौ जों बहा लुगोन बिफां लाइफां बहा गायगोन माइखौ बहा गायगोन एक नाम्बार हानिफ्राय मा फैदों थाखा फैसा नङा होमबा थाखा फैसा बे थाखा फैसाखौनो दिनै हेल्प खालामनो नागिरदों बेखार जाहाथे जानानै थाया दा ओंखायनो हाग्रामा सारा होनदों गोदो जों 17 बोसोराव सरकार सालायबाय लामा दालां बानायबाय जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि बानायबाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायबाय CIT बानायबाय अनेकथा जों बानायबाय लामा दालां बानायबाय इरिगेसन बानायबाय फैसा बेयावनो थांजोबदों एबाराव जों इन्डिभिजुवेलि न'खर जाहाथे बयनिबो न'खराव फैसा सहैयो बिटिसिनि फैसाया बिनि थाखाय नैबे मोनबा स्किम बेखौ लानाय जादों आरो मोनसेयाथ' मोनब्रै स्किमा न'खर फैसा मोनहैनायनि बेबस्था बेखौ खालामनाय जादों आरो मोजां जागोन नङा होमबा ना बेलेग नांबावगौ गोलाव लाम्बा सुरा खालामना मावनो हाबा बदनामसो मोनो नङा होमबा दा प्रमद बर'आ जेखौ 150 बानायनानै मोनसेबो मावनो हायैनि दिनै गाज्रि मोनजाजोब्बाय नङा होमबा दिनै गासिबो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौनो गैया दासिमबो जमदुवार कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों होनबाय बेथन गैयानो मास्टारफ्रा बोसोरब्रै जाबाय दा बिदिजों मानो थगाय सानसे जानो सानसे थगायनानै जानो नोंलाय नङा होमबा
सानसे थगायनानै जानो दा दिनै थाइजौ माने गोखैखौ खेबसेल' फाननो हायि बादि होननाय बादि दा प्रमद बर'आ जेबो गैया दा मिथिं गिदिर गिदिर खालामो हिताधिकारि सन्मिलननो माने सोरबा आयुआइ न' मोननाय अरुण'दय मोननाय सोरबाया माबा माबि मोनलाबायनाय सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बे 10,000 15,000 मोननायफ्रा बिसोरबो थांथारनांगौ जाहैबाय दा बिदिसो मिटिं खालामगासिनो पार्टिनि नामाव मिटिं खालाम हायाखै बिसोर दा इउपिपिएलआ नुदोंसे जमदुवारावथ' नुथाया पार्टिनि नामाव मिटिंखौनो गैया मिटिंबो गैया ओइ सराइबिलावबो नुफेरबायाखै दाबो साफा सानै एखमबा जयेन देखायलाबायो दा बे आरो मालाय जेसे इलेक्सना खाथि खाथि फैगोन एसे होसो जासिगोन बिसोरो माने दा एसे सरकारा सानथामसो दंबावो नालाय एसे मोनबावो खोमालै खायदा लादों आरोखि बयबो नङा होमबा बिल मोनथारनांगौ दं बेखौ मोनो खोमा बेबादि साननानै आरो जोंनि आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप 75,000 एबार होसिगोनदां नंनानै थांबाय थादों अरुण'दयखौ एबार मोनथारसिगोनदां नंनानै थाबाय थादों बिदि नङा होमबा जै इलेक्सन डिक्लेयार जाबाय दै हेमन्त बिश्व शर्मा थारमाने 15 आगस्टनिफ्राय जे इलेक्सन डिक्लेयार जासिगोन बे दिननिफ्राय नायबानो जाबाय इउपिपिएलनि मानसियानो इउपिपिएलखौ जायालै बे प्रमद बर'जों ओरै दोलो सोलाय बैसोरखौ बखिया होमबा बखिगोन गावजों गावनो बखिलायगोन दाथ' बिजेपि जों इउपिपिएलजोंनो खमलायलायगासिनो दं बहाबा नङा होमबा नुवाखैबा मबाइलाव गभर्नमेन्टआ गावसोर सानैनिनो बिजेपिजों इउपिपिएलजोंनो नांलायनाया गावसोरजों नांलायगासिनो दं दाना गेसाव गोफोन नोंनालाय दाउ खावनाया नोंनालाय बोरमा खावनाया होननाय आरोखि नोंनालाय दर नारनाया होनलायनाय गावजों गाव नङा होमबा दा गावजों गावसो जालायगासिनो दं बिसोरो जों थांदेरनोबो नाङा गावसोरनो नांलायबाय थादों जों आखाइ खबग्रा जाबाय थानांगौ नङा होमबा बेबादिसो आरोखि दा बे जागासिनो दङ दा ओंखायनो जोङो जेखौ मावनो नागिरदों बे दिनै थख' बे खुनु बेमादालिबो गैया नैहाय नोंसिनि राभानि मानसि समाजाव सोरबा BA पास दङबा नैबे जिउजित बिथांमोनहानो फंबायमोनहानो सेलेक्सन खालामगोन बे उमुक कचआ उमुक राभाया उमुक माबाया BA पास बे मोजांलै गथ'आ जोंनि पार्टियावबो ओंखारो बे 100 कोटियाव बिनि नामखौबो सोहरबाय नङा होमबा सोहरबाय बेबादि दा बेबादिजों जों खमसे खम 5 बोसोराव 1 लाखसो मानसिफोरखौ जुदि 2 लाख 3 लाख 5 लाख होनानै जुदि माने गावनि आथिङाव गसंहोनो हायोबा बेसे गिदिर एचिभमेन्ट जागोन नङा होमबा प्रमद बर'आ बुंदोंमोन गावनि भिजन डकुमेन्टआव 5 लाख साख्रि होनो बोसोरसेयाव 1 लाख करिया दा 500ता साख्रि होदोंना होआखैथाय आरो दाख्लै मास्टार साख्रि होनायाथ' बन्दगल नुबायना जाय नाम्बार बांसिन मोनदों बिसोर गैया 10 फरिखायाव जायना 80 नाम्बार मोनदों बिसोर मोनबाय जायफ्रा 150 200 मोनदों बिसोरसो गैया माबा 15 लाख 20 लाख गाहाम लानाय खोनाबाय जों आरो होग्रायाबो जोंनो खोन्थाबाय दा प्रमद बर'नि जाफुंनाय गैयै सरकार बेनो जाबाय करापसन गैयानो बिराद निखा सरकार माने दुर्नीति मुक्त सरकार लायनो दा नायदो बेसेबां दुर्नीति खालामदों लेखा साप्लाय होबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव 500 थाखानिखौ 15,000 होबाय बे 14,500 बबेनिफ्राय थांखो बेखौ करापसन होना बे करापसन जादोंना जायाखै करापसन जाबाय बे ISPL गेलेहोबाय इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौ 30 लाख बाहायबाय बे करापसन जादोंना जायाखै इडुकेसन डिपार्टमेन्टखौ डेभेलप खालामनांगौबा बेबो मोनसे इनडाइरेक्ट करापसन दिनै नलेज फेस्टिभेल बानायबाय 45 क्र'र थाखा बाहायबाय ना बेयाव थांना सोरबा गियान मोनखो ना माखो एक्टर एक्ट्रिस सुनु सुद फैयाखै होमबा सुरेश उगुरायनि फिसाला बिबेक अबराय फैबाय बे एक्टर एक्ट्रिसालाय नोंनो मा गियान होनो हानांगौ ना जोंनि फिसालाफोरखौ एक्टर खालामलांगोनसो आधा घन्टा लेक्सार होनानै जेबोथ' गैया दा फैसाफोरखौ बिदिजोंनो दिनै बाहायजोबदों आरो मालाय दा जेबो मोजां खालामनो हायाखै बिथांमोना देखायो ISPL आव मा खालामदों बाजै हटेलाव 10 लाखनि ओंखाम जानानै 1 कोटि फैसा बख'दों जों RTI होनानै मोनदों बेखौ RTI ओंखाम बोथिसेयाव 1000 देखायो जों माथो बोरमा बेदरजों जाबाबो 250 बारा 300 बारा बोरै जाखो बिदिनो बोरै देखायो दा बेबादि कराप्टेड मोनसे सरकार आरो रायजोनि थाखाय जेबो मावनो हाया दाख्लै फैसा हरबाय आसाम गभर्नमेन्टआ माबायाव 2024-25 आव 803 कोटि फैसा हरदोंमोन बाहायनो रोङैनि 250 कोटि थाखा हरफिनदों बिदिजों डेभेलप जायो फैसासो नांगौ जोंनो लामा बानायनो नङा होमबा नाङा होमबा फैसा नांगौ जोंनो बान्दो खोनो फैसा नांगौ जोंनो खुरखानायखौ होबथानो फैसा नांगौ जोंनो सेंग्रा सिख्लाफोरनो रानना होना माबा बिजनेस मावनानै जाथों बेफोरसो जानांगौमोन नङा होमबा प्रमद बर'आ हायोमोन दा 250 कोटि थाखाजों सेल्फ हेल्प ग्रुप 75,000 होनो सेंग्राफोरनो 2 लाख होगोन दाख्लै दाइलग होआखै होमबा होनो हायोमोन मानो होआखै मानो फैसा हरफिनसो दा थाबायबोदों नैबे ससे लामायाव बेफोरखौ ब्लेक टपिं खालामनो हायोमोन संकस दैखौ नोङो आरामसे प्रटेक्सन होजोबमोन 250 कोटिजों मोनसे पार्मानेन्ट सर्ट जागौमोन ना बे एरियाया संकस दैनि खुरखा जानायनिफ्राय जायोना जायोमोन जेरावबो बाहायलालै संकसखौ माने होबथाथारदिनि बे फैसाखौ बेयावनो बाहायजोबदो होननानै खालामबो हायोमोन हाया दिनै माने गोसो गैया खालामनो फर्मुलाबो रोङा जेबो रोङा
आरो गाव हारसिं गोसो जानानै मावनो हाया थारमाने प्रमद बर'आ बे जों बे दाउस्रि बिबा आबै न' न' होनना दुमा दुआ होमबा ओमफ्राय बेखौल' रोंफिनो नङा होमबा बेखौल' रोंफिनो बियो न' ओंखाम जाफैदो होमबा न' ओंखाम जाफैदो बे रुवाथिफोर ओंखाम जानो लेंहरा होमबा बेखौ सोलोंनानै थायो दा बे आरो माने जास्ट रिपिटेड जों गोदो सिक्सआव फरायनो मोनदोंना केन बार्ड स्टक होनलायनाया दाउआ रायलाय रोङो नामा होनलायनाया जास्ट रिपिटेडनो दा मा रिपिटेड जादों बे हेमन्त बिश्व शर्मा दिसपुराव थानानै जेखौ बुंहरो बेखौनो रिपिट आरोखि बेना मिथिबाय बेखौनो रिपिट ओइ उमुगाव माबाफोरखौ होदो ओइ हाग्रायाव थानायफोरखौ उच्चेक खालामनो माबाफोर नटिस हरदो बै हाखौ पर्बतरानिखौ सेनानै लादो राभाफोरनि हा बर'फोरनि हा दा सेनो नागिरनाया नङा होमबा ओइ बेखौ उच्चेक खालामदो कम्पानिनि थांसै बै बाक्सायाव उमुगखौ होदो दा बे हेमन्त बिश्व शर्मा जेखौ होनो बेखौ रिपिट खालामनाय गावनि मानसिखौ जे रैखा होनांगौ जेबो गैया बर' मानसिखौनो होबाय बा बर'जों बर'नो बासायलाया बर'आ बर'नो हा होनोनो आन्दलन खालामदों नङा होमबा आरो बर'खौसो होबाय चिराङाव गिर्जा सिफायना होबाय बाथौ मन्दिर ब्रह्म मन्दिर सिफायना होबाय बे जायाखै होमबा मा जाखो बे प्रमद बर'नि आलादा रायजो बिनाया मा लाब जाखो दा बेखौ बुजियै गैला बर'नि भटखौ मोना मिथिबाय दाख्लै जोङो बिना बैसा रावनोबो थाइसे फैसा होनो हायाखै MP इलेक्सनाव 4.5 लाख भट मोनदों बेखौनो आसरित मानसिफोरनि बिखा बिफेबा हाबनानै दं मानसिफोरनि बिखायाव हाग्रामा महिलानि अन्तराव हाबनानै दं नङा होमबा बेनो फोरमान खालामो बिना फैसायाव मागना ओरैनो माबा होदलाबायदों भट होदलाबायदों दा बेखिनि बाथ्रा फैसाखौ गरबा बाहायनो रोङा आरो दाख्लैनि बाजेटआ नायदो नोङो आसाम गभर्नमेन्ट बुजिया इंलिस नङाबा हिन्दी रायलायथारनांगोन नों बेजों नङाबा गुजराती रायलायनांगोन नङा होमबा बिदियाव फैसा मोनाखिसै मा MP खालामनो थाहैखै बेहाय बे कुतुब मिनारखौ नायनानै सेस खालामहैबाय नामा बेलाय नङा होमबा जन्तर मन्तराव गिदिंनानैनो सेस खालामहैबाय नामा बेलाय बेसो जादों दिनै ताजमहलाव बेरायनानै सेस खालामहैबाय दिनै नायदो नोङो कार्बि आंलंआ मालाय 9 लाखल' मानसिफ्रा बिसोरनो बेसेबां हरदों 250 कोटि थाखा हरदों इन्डिया गभर्नमेन्टआ जोंना जाबाय 9 माबा दं जोंना 36 लाख मानसिफोर दं बिथांमोनजों रुजुबा 4 गुन बारा नङा होमबा जों 1000 कोटि मोननांगौ ना मोननाङा बिसो नालाय माथा गनाजोंसो फैसा फैयो नालाय होमबा जों 1000 कोटि मोननांगौमोन होमबा 51 कोटिल' बेसेबां सेस जाखो होमबा ओरैहाय 550 ओरैबालाय 1000 1,500 कोटि थाखा लस जादोंना जाहैदों जाबाय नङा होमबा बेखौ जोंना मावनो रोङाखिसै हनै MPफ्रा आरो दिनै दाख्लैनिखौ नायदो नोङो दिनै मा हरदों दिमा हासाव खालि लामा बानायनोनो 3,875 कोटि हरदों जोंनाथ' आरो बे 40टा डिपार्टमेन्ट नायनो बे बानलु संख्रि बायनाय लामा दालां बानायनाय माबा माबि बानायनाय बेखौनो बयनोबो राननानै जा सेल्फ हेल्प ग्रुपनोबो हो बेखौनो मात्र 843 कोटि बिसिना लामा बानायनायनि नामावनो 3,875 कोटि बेसेबां लस जाखो नायलाय बेखौबो बिनानै लाबो रोङा आरो नोंसोर दिमा हासाव हरोबा दे जोंनो नाङा एफाग्राब जोंनो 1000ल' हरदे बिसोरनो 3000 हरोबा होननो हानांगौ ना हानामोन बे मन्थ्रिफ्रा मा खालामो बेखौ बुखावग्रो आरो मा खालामनो थांदों मा मैथा सावजानो थांखो बे नामावल' मन्थ्रि जेबो खामानि गैया बे जादोंना जायाखै बे जाबाय नङा होमबा जेबो UPPLनि मन्थ्रिफ्रा MLAफ्राबो खामानि गैया जोंनि MLA रबिराम नार्जारिखौ नायबानो जायो माबादि दालां बानायदों माबादि लामा बानायदों माबादि अंगनबादि सेन्टार बानायदों माबादि मडेल हस्पिटाल बानायदों रबिराम नार्जारिया मन्थ्रिबो नंबावा दा जिरन मोना बिदिखौ रोङा बोरै थानो लरेन्सआ बिदिखौ रोङा बोरै डेभेलप जानांगौ बुरखावग्राया बिदिखौ बुंनोनो रोङा बोरै डेभेलप जानांगौ दा बे होनबा लासिं बेसेबां हाग्रामा साननि दिनाव 6 फाइनान्स कमिसनाव 1800 कोटि मोनबोदों देग्लाय बे माबायाव प्रमद बर'नियाव 1300 कोटिल' होनबा बेयाव 500 कोटि लस जादोंना जायाखै दिनै जिनिसनि दामा बारायो जोंना फैसा मोननाया खमायलांबाय बिदि जादोंना जायाखै आइमोन अमा बेदरखौ 300 थाखाया दा 350 400 बायनांगौ बिदि जादोंना जायाखै दा जोंना फैसाया बारायनांगौ खमायबाय थादों होनबा बय 1000 कोटि थाखा लस जाखो 6 फाइनान्सआव 500 कोटि 2000 कोटि थाखा लस जाबाय जोङो दा हिसाब खालामना नायजोबोबा बे 2000 कोटि थाखाखौ जों जुदि सिस्टेमेटिकलि फैबाय थायोबा आगोल बोसोराव फैबाय थानाय बादि होनबा जों बेसेबां डेभेलप जागौमोन प्रमद बर' उदैयानो जिलांसिगौमोन खोमा नङा होमबा दा जा एसे मोननायावनो ओरैबायदि देरदों नङा होमबा एखेबारे माने फैसानि न'टानो नारब्लासिगोन नङा होमबा रोङा हनै बाहायनोनो दा बेखिनि आरोखि दा लिडारा मोजां जानांगौ नङा होमबा लिडारा पावार थानांगौ दम होनो हानाय जानांगौ हाग्रामाया जेरेखम क'क्राझारनिफ्राय दिसपुर सालायदोंमोन आगोलाव सालायाखै होमबा जोंनि BPFनि 10 जन MLA नङा मा तुरुन गगैया चिफ मिनिस्टारानो जाला 10 बोसोर कंग्रेसखौ फोथांना गारबोदों गारबोआखै होमबा जोंनो 3 केबिनेट मन्त्रि होनांदों 2 माने माबा मन्त्रि रायजिक मन्त्रिया बे माबाया पार्लामेन्ट सेक्रेटारि बे परमेश्वर मोननायाव बिसोरखौ होनांदों
आरो नेक्स्टआव आरो मोनबावलायबाय सन्दना मन्त्रि मोनलायबावबाय आरो दाख्लिनि लास्टआव आरो 3 मन्त्रि मोनबावलायबाय बे जोंनि एमएलएफोर सापर्ट होआबानो सर्बानन्द सरकाराबो थायामोन दाख्लै थायोमोनसै एनआरसि जाबाय माबा जाबाय आसु आन्दलन जि जाबाय मानसि थैग्लुंबाय एजिपिआ रिजाइन होना फैबाय हाग्रामा सारा बुंहराबो मुवाय आसु होननानै सरकारा थाबाय नङाबाथ' गैला उनावहाय आरो एजिपिआ बिदि जानाय नंला सरकाराव हाबफैफिनजोबलायबाय नङाबा मन्त्रिया रबिराम नार्जारिया बे पुनि बसुनि कन्जुमार एफेयार्स डिपार्टमेन्टखौ लानोसै लांनानै सारजों रायलायफैदों मन्त्रिया जासि हरखाबाय लाफैदो नाखौ लायो दाना बे रायलायनायाव रबिराम सार आं हाग्रामा दंमोन आरोखि आङो बे कन्जुमार एफेयार्सफोरखौ मोनबानो जाबाय होनना बुंदोंमोन आरोखि दा उनाव सालाफ्रा एजिपिफोर ग्रोब फैफिनगारलायबायना नङाबा मन्त्रिया सासे बारायबावबायमोन जोंना बेबादि आरोखि दानाथ' इउपिपिएलआव सासेयानो सिफाय जाहां नङा होमबा बिदि जादोंना जायाखै दा जाहैबाय हाग्रामा ओरैबायदि खमथा दङ जे खमथाखौ बाहायनानै आसामखौ सोमावग्लुंनो हायो नङा होमबा दिनैबो बेनो जादों बिजेपिआ बिटिसिआव जुदि इलेक्सन गेलेफैया बे नेक्स्टआव बे 15 जन एमएलए दा 15 जन जाबाय जोंना एमएलएआ 15 जन एमएलए नङाबानो जाया ओंखायनो बेना मा खायदाया जों साथामबाबो साब्रैबाबो देरहानानै हाग्रामाजों लोगो जाहैसै जाहाथे जोङो बिनि एमएलएखौ मोनजोबलाङो जों सरकार दाफिननो हायो बिजेपिआ दा बे बिजेपिनि थैनाय थांनाया आसामाव बिटिसिआसो निर्णय खालामसिगोन मिथिगौना नङा होमबा दा बेनो जागासिनो दं अखा दा ओंखायनो बिसोरबो जोबथाबबायथारदों साथामबाबो देरहायोब्ला हाग्रामाजों लोगो जानानै हाग्रामानि एमएलएखौ लांजोबनानै सरकार दानो बे मोनसे परिकल्पनायाव दं नङा होमबा ओंखायनो रावजोंबो गाज्रि जाया हाग्रामाखौ रायनो मोना प्रमदखौबो रायनो मोना होननानै दाख्लै मानसि थिनहरनाया नुबाय नङा होमबा बे जादों आरो दा ओंखायनो जोंनिया फैखागोन जेरैखि जाया जों माने सोरबा मोनसे राजनितिक दलाव फैखागोन दा दिनै शक्तिशाली होनोबा नाम्बार 1आव बिपिएल 2 नाम्बाराव बिजेपि 3 नाम्बाराव ट्रेक्टरसो नङा होमबा ट्रेक्टरा आरो गैला पेट्रल पाम्प बन्द जाबाय नङा होमबा बिजेपिआसो होदोंमोन नालाय नङाबालाय 12 जनजोंलाय मा सरकार जायाना जोंना 17था खामोन दा जोंबो मानिबाय दे मोजाङै सलायदो अमाथ' करापसन खालामो दा ओंखायनो नोंथांमोनहा मोजाङै खामानि मावलायदो दिनै राभा जेसेबां दङ 1000 जन राभा भट होगोनब्ला जाहाथे जोङो खमसे खम 600-700 मोननायनि बेबस्था नोंथांमोनहा खालामनो हायोबा मोजां नङा होमबा दा खुरमाफोर जातिफोर दंलायो दिनै बे गामियाव जा दं बुजायलाय दिनै माने राभा जातियाबो डेभेलप जानांगोन उन्नति जानांगोन जोङो बर'फ्रा जेखौ एन्जय खालामो बेखौ खालामफानो मोनखायो गतिके लायन शेयार जाहाथे जों ट्राइबेल जानानै एसे